1 2 3. लागानाय इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायबाय। बे समाव नागालेण्ड हाजो गाखोफैदों। जोबोर गोजौ बे नागालेण्ड हाजोआ, माने जायगानिफ्राय बारा डिसटेन्स नङा बियो। मथा मथि जोङो 3 किल'मिटारसो फैनानै बे नागा हाजोआव जों गाखोफैदों। एसेबां गोजान नङा जोंनि जायगानिफ्राय, अब्लाबो माने बारा फैबाय थानाय जाया। नायनो बिराद मोजां नाङो। बेजों लोगोसे जोङो साब्रै फैदों। आङो जायगानि नामखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बे जायगायानो जाबाय लिउका निउर' होनो, लिउका बस्थि। ओरैजाय साब्रै दङ, गोजौथार, मेंबायानो नै बहुद बोसोर जाबाय। बेवहाय साननांगौ लगिया दङ। जोंनिथिंथ' किसुमान न'आव बिदि कारेन्ट, बेवहाय फांखाबो दं, बेनिफ्राय लाइटबो दङ। बर्थमान मैया हराव अखा हादों, दा कारेन्ट गैया जानो हागौ, गैया। दा जोंनि जायगाफ्रावथ' बिदि एथ' हाजो गेजेर बा माबायाव गोजौआव बिदि फांखा होनानै दोननो हानाय नङा खोमा, सोरबा लखब लाना थागोन। गासै साब्रै फैदों बेवहाय नायनो। जोंजों लोगोसे जायगानिनोखा लोगो, बिनिफ्राय बै बिथाङाबो जायगानि लोगो, ओमफ्राय सासे दं बे आलासि बिजनिनि। बिथांखौ आं सोंनि माबायदि नांदों नागालेण्ड हाजोआव जेनेबा फैनानै, दा नोंथाङा माबायदि मोनदों आरो बिनि नुथायफोरखौ माबायदि नांदों? मोजाङानो नांदों, सिनारिफोरा नायनो समायना। नागालेण्ड हाजोआव जेनेबा गिबि गिबि बेनो गिबि नामा? Second time. Second time. सिगाङाव बिथिं हाबाखै, बैजों। बेलेगजों। हाबदों। नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसो जादोंबा नायफैनो हागोन। औ, नोंथां। मोजां। फोरमायना नायनो। होलाय मा जायगा? आं बिजनिनि। बिजनिनि, ओमफ्राय नामा? रुपन बसुमतारी। रुपन बसुमतारी, गोजोननाय थाबाय। बिथाङा दिनै सेकेन्ड टाइम थाखाय बेरायफैदों होनदों। मोजां नांगोन फैनानै, मानो होनबा बे बर' थानाय जायगानि सेरावनो बे नागालेण्ड हाजोआ नांजाबनानै दं आरो नागाफोरजों मोजां मोनसे सोमोन्दो दं, थांलाय फैलाय, माने सिनायलायोबो। आरो माखासे जायगायाव जोंनि लोगोबो दं नागाफोर सिनायनाय। दिनै नै बिथिं फैदों, बिथिं आंबो बारा फैफेराखै। बे खन्द'थिं माखासे जायगा दङ, बेवहाय लोगोफोर सिनायनायबो मोनगोन। गोबां बिदिनो माने रिलेसन दङ आरो थांलाय फैलायबो दङ नागाफोरजों। एबार जों गोदान मोनसे माबायाव फैलायबायलाय। बे जाहैबाय रनि बस्थि। दा बेवहाय जोङो गाखोगोन, दान्दिसे बेयाव जिरायहैगोन जोङो। नोंथांमोना नायलांबाय था। बिनि बेकग्राउन्डखौ नाय, जोबोद समायना, गय बागान गोजा। आदसा, आथिखालाव बिथांमोना माने गय बारिखौसो बांसिन गोसो होबाय। सिगाङावथ' दंफां लाइफां गोबां दंमोन, दा जोबस्रांलांनाय बायदि जाबाय दंफां लाइफाङा। दा माइ गायो बिसोरो, गय गायो आरो थालिर गायो, साहा बागान खालामो। माने प्लेनाव जि आबादखौ मावोमोन, बे आबादखौ बिथांमोना दा उल्था बिथांमोनासो माने मावनो हमबाय। आरो प्लेनावथ' दा बिसोर प्लेननिफ्राय बांसिन बिसोर होनो बेखौ बे जोंनि लकेल एरियाजों बांसिन खाथियाव नांजाबनानै थानाय आरो बे बस्थिया बांसिन सोमोन्दो दं माने प्लेन एरियानि मानसिफोरजों। बे जायगायाव थांगोन जों, गाखोलांगासिनो दं जों गोजौआव। सिगां सिगां दं सासे बे लामा देखायग्रा, बे लामा देखायो, बे सिनायजोबो बे बिनि लकेल बायदियानो बे मानसिया, गोबां सिनायखि दं बेनि। बिराद गोजौआव जों गाखोलांगासिनो दङ, गोजौनिफ्राय गोजौ, गोजौनिफ्राय गोजौ मोनलांगासिनो दं। आरो बेसेबांनो गोजौ गाखोदों, बेसेबांनो मेंनायाबो बारा जालांगासिनो दं, फैफिफु फैफिफु जादों। दा बे बस्थियाथ' बारा गोबावनि नङाना, बे बस्थि मोनसे बायदि बान्दोंना? बे गोदान बस्थि निउर'नि होनना बुङो। निउर'नि। बे जायगानिफ्राय जोङो बे जा जाय भिउ पइन्टआव थांगोन जों, बेनिफ्राय जोंनि गामिखौ नुहुरजोबो आरोखि, जोंनि जायगाखौ। गोजौआनो जायगायाथ' ना। बस्थियाथ' बिराद नायनो समायना नङा होमबा? बिसिनि बस्थियाथ' आरो जोंनि बस्थि बायदि नङा, मानो होनबा मोनसे जायगायावनो समायना टाउन बायदिसो। नोंथांमोना नायलांबाय था जों। गरमाबो गोगोम। गरमाथ' गरम। जा मेंखाबाय, नोगोर मेंबाय। नायलांबाय था। 1था बाजि, सान्दुं थिं थिं। हाजो गाखोनायनि मजायानो बेलेग। बे जाहैबाय ड्रागन खेथि। जोंथ' प्लेनाव बिदि आं खाथि खाला गामि नुवाखै, बेवहाय नुबाय आं ड्रागन खेथि माबायदि आबादखौ बे माबायदि खालामो। गोजौआव साखानि मोनसे हाख'नानै बेबायदि होदों, ओमफ्राय खुन्था थसे गायदों। नाहरदो, बे जाहैबाय जोंनि गामि, बै नुहुरनाय गामिया प्लेन एरिया बियो। बेनिफ्राय नाहरबा ओरैबायदि समायना नुखायो, जिहेथु बिफां लाइफां बागान माने नुहुरजोबो आरो। बिनिफ्राय नोंथांमोना नुहुरदों बेकग्राउन्डआव। भिडिअनिफ्राय बांसिन मोगथाङाव नायबा समायनासिन नुगोन। आङो नोंथांमोननो फोरमायदों, नोंथांमोना बेरायनो फै बे जायगायाव, रनि बस्थि होनो बेखौ। जोंनि एरियाखौ माने बिनिफ्राय समान बिराद नायनो मोजां सोमखोर नुहुरो आरो। दा आं बिनि सोरगिदिं दिन्थिगोन। बिराद समायना, बेयाव टेबोल चेयार बहायनानै दोनजोबदों, नाथाय बेवहाय लोंनाय मानाया बादा दं। मानो होनबा आल्थु फाल्थु मानसिखौ बेवहाय फैनो होआ। न' एलकहल बेवहाय रेस्ट्रिक्टेड बे एरियाया। बेयाव जास्ट माने नोङो बेरायनो थाखाय फैनो हायो आरो जायगाखौ नायनो थाखाय फैनो हायो। गोजौ जायगा बियो। जोंबो बेयाव फैदों, खिन्थु लोंग्रा जों लाबोआखै। मोनसे स्टिं लाबोदों जों, इनारजि ड्रिंक स्टिं, बेल', जों बेखौल' लाना फैदों। एसे स्टिंखौ लोंगोन आरो स्टिंखौ लोंना। एलकहल बिदि गैया बेवहाय, माने एलाउ गैया आरो लोंखायाबो जों ओरै आरो ना। नों लोङो नामा? जोंथ' एलकहलबो लाखियो नालाय, स्टिंखौनो लाबोबाय, बेखौनो लोंसै आरो एसे गरमबो जाबाय नालाय, लोंनानै थाजिम देहाखौ एसे अके, थिग दं। फ्रेस माइन्डफोरखौ एसे फ्रेस बानायनोसै आरो जिरायनानै। बिराद गोजौ गाखोबाय जों हाजो, नङा होमबा? औ। गोजौआनो बियो आरो बिनि बेकग्राउन्डखौ नाय, बिराद समायना। ओरैजायबो न'फोरखौ नाय, बिथांमोननि न'आ थिलेब लेबानो जाया मानो, खिन्थु जोबोर नायनो मोनसे डेक'रेसन दं बिथांमोननि न'फ्रा, माने बाउन्डारिफ्रा बिराद साफा समायना। बे हाजो भिउखौ आं दिन्थिहरनि, बेकग्राउन्डआव नायदो। बे हाजो जोबोद समायना नुदों, नङा होमबा? ओरै गाहाय जरना गोजा, बे सिङाव जरना आरो जेरावनाखि बिनिफ्राय बारजुम हरबाथाय नों हारा मुराबो मोनला आरो जोंनि जायगाखौ नुहुरो बिनिफ्राय। बैनो जाहैबाय बै प्लेन एरिया, बे जोंनि गामि होनांगोन। बे जोंनि गामिया बेफ्रावनो दङ आरो 62था गामि, 62था गामि दं गासै बेवहाय, 62था बर' गामि गोजा बे गासैबो। गुबुन बेवहाय गुबुन हारिनि हाबदेरनाय गैया, गासैबो बर' हारि। 62था गामिया बर'फोरजों दाजानाय, सिसुपानि होनना बुङो बेखौ। आरो बेनि खाथियाव नांजानानै दं नैबे रनि बस्थि नागालेण्ड हाजो आरो। And almost instantaneously. It moved. नायनानै मोजां मोनदों। जोबोर मोजां मोजां जायगा बियो। सिसुपानि गलाघाट जिल्लानि बे सिसुपानिजों नांजाबनाय बे मोनसे नागालेण्ड हाजो, गासैबो समायना जायगा। बेवहाय माने टुरिस्ट प्लेस बायदि गोजा सोब, माने नागाफोरनि थागिबि बिथांमोना थानाय, माने बिसोरनि डिसिप्लिना जोबोर समायना आरो बिसोरनि जि बाउन्डारि जोबोर समायनायै बानायना दोनदों। आरो नैबे समायनासिनमोन आरो बेयाव उननि नेक्स्टआव जों फैनोसै, माने बाइकजों फैगोन जों। साखा खब्रैजों फैनो उसुबिदा जायो आरो जि साखा खब्रैजों फैनांगोन थर दामि गारिजों जों फैनांगोन। दामि गारिथ' बेवहाय गलाघाटआव हायारसो लानांगोन बबेबा। दा जोङो बाइकजोंनो फैनो नाजासिगोन। जों 1.5 किल'मिटारल' दंसै होन्दोंमोन, नङा होमबा, सहैनो थाखाय मेन जायगायाव? दा बेसिम सहैनो हाला जों, मानो होनबा बे 1.5 किल'मिटार नों दावखोनायाबो सोजा नङा। मोनसे आप 20 फुट गोजौ आरो 20 फुट गोजौ आप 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 गाखोलांबाय थानाया सोजा नङा। बेनिखायनो नोंथांमोनसिम आङो बेखौनो फोरमायबाय आरो बेखौनो दिन्थिबाय। नोंथांमोननिफ्राय बेखिनिखौ आं फोरमायनानै बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों, जय बर' हारिनि।